BPF हा जे समाव BPF सबसे गोख्रोंमोन जेरावबो MLA दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदों नाथाय BPF नि हालोदा बै समनि नंलिया दा BPF आव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो BPF आव दा गैला नङा आंहाथ' जेबो मोनथिया बाहेरानि खोथाफोरखौ किन्तु आंनि पानेरि समष्टियाव सम्पूर्ण भाबै जोंनि नरेन्द्र मदि आरो हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथांनि जि केन्डिडेट दिलीप सयकिया बेनोनो भट होगोन बयबो आरो मानो आंनि समाव जोंनि मानव गेदेर माने चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मदि बिथांनि अननायावनो 1,500 कौटिनि जोङो स्किम मोनबाय आरोखि आरो जोंनो माखासे होबावबाय दाख्लैबो 250 कौटिनि बेयो माने मंगलदै भुटियासां रेल क्रसिं टंलायाव आरो भेरगाव स्टेडियाम बेखौबो बिथाङा आरोबाव दाख्लैहाय घोषणा खालामनानै होलांबावबाय आं सानो बिनि उनाव जोंनो आरो सोरखौ नांगौ बा जोंनि समष्टिनि मानसिनि सोरखौ नांगौ बेनि उनाव जिहेतु UPPL BJP जयेनावनो दं आरो BTC सरकाराबो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहुत माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं बेराफारसेथिं BTC बर' गोरोबथानि गेजेरजों गोबां बायदिसिना जोंनो माने मदि बिथां बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनो खोथा होदों आरो मोनसे उनाव मोनसे दिनै मावबोगासिनो दं दिनै मेडिकेल कलेजा अलरेडि सोलिगासिनो दं माने माबायाव मा होनो तामुलपुराव कनस्ट्राक्शना सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबो दिनै जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जेफोर खामानिफोर गिदिर गिदिर बेफोरबो सोलिगासिनो दं आं सानो बे बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनो फिन मदिखौनो गोख्रों भाबै नांगौ आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो जोङो गोख्रों खालामनांगौ बेवहाय आरो जायनि दारै जोंनि बे BTC ओनसोलाव गोबां माने जौगाखांनायनि खामानिया जायो आरो जोंनि बर' गोरोबथानि जेफोर खोथा होनाय बेफोरखौबो जों जाहाथे मोजाङै मावलांनो हायो खारन बिथांमोना गासिबखौबो खोथा होनाय लेखायै दा मोनसे उनाव मोनसे मावगासिनो दं आं सानो रायजोआ निस्सय बेखौनो लानानै गासिबो खौसेयै माने दिलीप सयकियानो बा BJPनि केन्डिडेटनो भट होगोन आरो फिन खेबसेबाव नरेन्द्र मदिखौनो प्रधानमन्त्रि खालामगोन नाथाय बेरेखा हान्जा जायफोर BPFनि बुंदों माने बिथाङा जिहेतु MLAफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव मोननै बियाबाव बिथांमोना जिहेतु एक्जिस्टिं MLA दङ बिथांमोनखौ देरहानाया गोख्रों नङा नाय BPF हा जे समाव BPF सबसे गोख्रोंमोन जेरावबो MLA दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय BPFनि हालोदा बै समनि नंलिया दा BPF आव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो BPF आव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके BPF माने मेया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय BPF आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जायाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानव गेदेर MLA बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो MLA मोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन MLAनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे BPF आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो आरोखि नोंथांमोननि हिसाबावबो मा बेखौ बयनावबो सोंदो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।